दुखु बे आंनि जिउ मोनसेया मानो नोंखौल' हास्थायो, मानो नोंखौल' अराय सम आंनि जिउआव मोननो लुबैयो। नोंनि थार अननाय मोजां मोननायफोरानो आंनि गोसोआव जाखांफैबाय थायो। नोंनि रायज्लायनाय, नोंनि मिनिनाय, बावनो हायाखै नोंनि बै समनि रायज्लायनाय, मिनिनाय, जंखायनाय, एदावलायनाय रावफोरखौ। माबोरै बावनो, आं दि नोंखौ बेसेबा थार गोसोजों मोजां मोनो। नों बेखौ माबोरै मिन्थिनो? नोंथ' जानांगौ आंखौ नोंनि लोगो बायदिसो सानो, नाथाय आं नोंखौ आंनि गोसो सिङाव बेसेबांबा मोननो लुबैनानै दङ।